online रंजानाय खौसेथिनि जथुमा Green Light NGOनि फुटबल टुर्नामेन्ट अनलाइन रंजानाय खौसेथिनि जथुमा Green Light NGOनि फुटबल टुर्नामेन्ट नैथि खेबाव फैयै आगान सुरबाय नौनादिनि अननायाव आरो गिलिरनायाव जौमोन बैसो जाफैबाय रंजा बाजायै जौमोन बैसो जाफैबाय रंजा बाजायै Everybody गेलेनाय बादायनाय नङाबि हारि माहारि धोरोम फारागथि गैयालासे हारि माहारि धोरोम फारागथि गैयालासे राव हारिमु खौसेथिनि रंजानाय फोरबो राव हारिमु खौसेथिनि रंजानाय सुक्लाय सेरफांनि स्टेडियामाव जुग जुगामि बिदिन्थि महरै थानांगोन हायनारि महरजों सिंगानाय सुक्लाय सेरफांनि स्टेडियामाव जुग जुगामि बिदिन्थि महरै थानांगोन अननायनि दौलेंजों अनलाइन रंजानाय खौसेथिनि जथुमा Green Light NGOनि फुटबल टुर्नामेन्ट अनलाइन रंजानाय खौसेथिनि जथुमा Green Light NGOनि फुटबल टुर्नामेन्ट नैथि खेबाव फैयै आगान होबाय नौनारिनि अननायाव आरो गिलिरनायाव Come on everybody Thank you बिथां दावहारु बसुमतारीनिसिम जोबोद रोजा साबायखर इसिबां मोजां मिलौदो देंखोजों जोंनि रायजो राजाखौ गोजोन होनो हादों बिनिखायनो आरो फिन खेबसेबाव रोजा साबायखर